बरायबाय गासिखौबो। जों दिनै सोलोंगोन क्लास 10नि सानखान्थि सोंनाय बिदां 2.2, कुवेश्चन नाम्बार 2। बिनि लाथिख'फोरनि फारियै दाजाबगासै आरो सानजाबगासै हिसाबै हमनानै मोनफ्रोमबो होनाय अनजिमाफोरनि मोनसेयै जौगानै बिदाब गोबां दिहुन। जोंनाव मा होदों? नैबे मान मोननै होनानै दङ। मोनसेया मा? फार्स्टनिया -1/4 आरो सेकेन्डआ मा? 1/4। फारियै होननानै बुंदों। फारियै होनना बुंनाय माने फार्स्टआव मा होदों? दाजाबगासै। होमबा नैबे फार्स्टनिया मा जागोन? बे जाहैगोन दाजाबगासै। सेकेन्डनिया मा? सानजाबगासै। होमबा सेकेन्डनिया मा जागोन? सानजाबगासै। नैबे दाजाबगासैनि मान, नैबे सानजाबगासैनि मान। होमबा जोंहा जौगानै बिदाब गोबां दिहुननो थाखाय जोंहा फर्मुला मोनसे दङ। बे फर्मुलायानो जाहैबाय मा? X square minus alpha plus beta x plus alpha beta। जोंना बे फर्मुला दङ। गले गले बुंफ्लेबाय थानाय जागासिनो दं। बेखौ जुदि गोसोआव थायाखैबा खेबसे फिट खालामना लादो। दा नायनोसै जोङो नैबे आल्फा प्लास बिटा। आल्फा प्लास बिटाया मामोनलाय? आल्फा प्लास बिटाया दाजाबगासै। नैबे गेजेराव मा दङ? दाजाबसिन दङ। दाजाबसिन दं थानाय माने मा? बियो दाजाबगासै। नैबेयाव आल्फा बिटायाव माबाफोर साइन दं नामा गेजेराव? प्लास माइनास जेबो गैयाना? जेबो गैया माने बे मा? सानजाबगासै। जेबो थाया माने सानजाबगासै। बेयाव दाजाब दं नालाय बे मा जाहैगोन? दाजाबगासै जाहैगोन। आरो दा जों बेखौ सल्भ खालामदिनि। सल्भ खालामनायाव जों लिरनोसै, जों मोनथिगौदि। मा होननानै मिथिगौ? बे फर्मुलाखौ लिरनोसै जोङो। फर्मुलाया मा दङ? X square minus alpha plus beta x plus alpha beta। जोंना बे फर्मुला दङ। दा जोङो फर्मुला बायदियै फारियै खारनोसै। जोङो आल्फा प्लास बिटानि जायगायाव नैबे फार्स्टनि मानखौ सोगोन। आल्फा बिटायाव जोङो नैबे सेकेन्डनि मानखौ जोङो सोगोन। आरो दा फर्मुला बायदियै जोंना मा दङ? फार्स्टआवनो एक्स स्कुवेर। एक्स स्कुवेरनि मान होनानै दोननाय दं नामा? गैयाना? गैयाब्लाथाय जों बेखौ बेनो बेलेनसै। एक्स स्कुवेर, माइनास दङ, माइनास लिरदो। आल्फा प्लास बिटा माखौ सोगोन होनदोंमोनलाय? -1/4खौ। बेयाव -1/4। नैबे फर्मुलानि माइनास, नैबे मान होनायनि माइनास, बेखौ एक्सट्रा एक्सट्रा लिरनांगोन। आरो माइनास दंखायो, माइनासखौ लिरनांला, बेबायदि नङा। दा एक्स दङ, एक्सखौ लिरदो। दाजाब दङ, दाजाबखौ लिरदो। आल्फा बिटा, आल्फा बिटानि जायगायाव जों माखौ सोगोन होनदोंमोनलाय? नैबे सेकेन्डनिखौ। बे मा? बियो 1/4। दा जों मा खालामसै? एक्स स्कुवेर, नैबे ब्रेकेटखौ जोङो सिफायग्रोनोसै। एक्स स्कुवेरनि उनाव मा दङ? माइनास दङ। आरो बिनि उनाव मा दंबावो? माइनास मोनसे दंबावो। दा माइनासजों माइनासजों मा जायो? माइनासजों माइनासजों जोंना प्लास जायो। एक्स स्कुवेरखौ बिदिनो लिरबाय। बे माइनासजों माइनासखौ जों मा लिरनोसै? प्लास लिरबाय। 1/4 दङ, 1/4। एक्स दङ, एक्सखौ लिरबाय। प्लास दङ, प्लासखौ लिरदो। 1/4 दङ, 1/4खौ लिरबाय। आरो दा जोङो लाइनखौ फोलावालासिनो बेयावनो मोनसे सल्भ खालामलांबावनोसै, जाहाथे लाइना गोलाव दाजाथों। सेजों एक्सजों सानजाब होननाय जादों। बेयाव सेजों एक्सजों सानजाबोब्ला जों मा मोनो? एक्स मोनोना? जोङो एक्सखौ बेयाव लिरालासिनो सेनि जायगायाव लिरहैनोसै। आरो बेयाव मा जाहैगोन? एक्सआ बेयाव फैगोन। आरो दा बेबो बाहागोआव दङ, बेबो बाहागोआव दङ, नैबेबो बाहागोआव दङ, खिन्थु जों बेखौ नुवाखै। बेयाव मा दङ? गाहायाव से दङ। से दङ ना? दाना जों मा खालामसै? नैबे गाहायनि अनजिमाफोरनि जों मा लानोसै? एलसिएम लानोसै। मा मा गाहायनि अनजिमाफोरा? मोनसेया से आरो ब्रैया मोननै। दाना बे बेयाव ब्रैया मोनबेसे दङ? मोननै दङ। माने जोङो बेखौ ब्रैजोंनो राननो हागोन। बेखौ ब्रैजों रानसै। बे सेखौथ' जों जेजोंबो राननो हाया, बे सेयानो से थाबाय। ब्रैजों जोङो मा सानजाबोबा ब्रै मोनगोन? ब्रै सानजाब सेजों जों मा मोनो? ब्रै मोनो। आरोबाव नैबे ब्रैखौ नैबे ब्रैजों मा सानजाबबा मोनगोन? सेजों मोनगोन। होमबा जोंना एलसिएमा मा ओंखारहैखो? गासिखौबो सानजाबलायजोबदो। ब्रै सानजाब सेजों ब्रै, ब्रै सानजाब सेजों ब्रै, ब्रै सानजाब सेजों ब्रै। जों मा मोनहैखो? एलसिएमा ब्रै जाहैबाय। स' बेयाव एलसिएमा जोंना जाहैबाय मा? ब्रै। दाना नैबे गाहायनि अनजिमाखौ मोजाङै थाल लादो। बेयाव मा दङ? से दङ। नैबे सेजों मा सानजाबोब्ला जों ब्रै मोनहैगोन? सेजों जोङो ब्रै सानजाबोब्ला जों नैबे गाहायनि ब्रैखौ मोनफैयो। मा सानजाबनांगौ होनदों? ब्रै। होमबा। बे 4 मोननायखौ साइडआव लिरना लादो जुदि आन्दायोब्ला। ओमफ्राय गोजौआव मा दङ? एक्स स्कुवेर। जों बे गोजौनि अनजिमाजों सानजाबनांगौ। बेखौ मा मोनखो? एक्स स्कुवेर। होमबा 4 सानजाब एक्स स्कुवेरजों मा जायो? 4 एक्स स्कुवेर। जों मा मोनखो? 4 एक्स स्कुवेर। बेयाव लिरदो 4 एक्स स्कुवेर। बेयाव प्लास दङ, प्लासखौ लिरदो। दाना नैबे 4, गाहायनिया 4, बेबो 4। नैबे 4जों मा सानजाबोब्ला जोङो 4 मोनगोन? 4 सानजाब 1जों 4 मोनगोन। मा सानजाबनांखो? 1 सानजाबनांबायना। दाना गोजौआव मा दङ? एक्स दङ, बेजों सानजाबदो। 1 सानजाब एक्स जाबाय। दाना 1 सानजाब एक्सजों मा मोनो? एक्स मोनो। बेयाव एक्स लिरदो। बेयाव मा दङ? दाजाब दङ, दाजाबखौ लिरदो। बेयाव मा दं? गाहायाव 4 दङ। 4जों मा सानजाबोबा जों 4 मोनो? 1 सानजाबोबा मोनोना, 1खौ लिरदो। साइडआवसो दै, बेखौ बेयाव लिरनो दरखार गैया। दाना गोजौआव मा दङ? 1 दङ, 1खौ सानजाबदो। दाना 1 सानजाब 1जों मा मोनो? 1 मोनो। बेयाव 1खौ लिरदो। दाना जोंहा मा नियम मोनलाय? नैबे गाहायनि अनजिमाखौ लिरालासिनो जों माथ्र गोजौनिखौल' लिरगोन। आरो बेयाव दङ 4 x square plus x plus 1। नैबे गाहायनिखौ लिरासै, माथ्र नैबे गोजौनि आन्थाखौ लिरबाय। आरो बेयाव स' जोंना आनसारा बेनो जाहैगोन। आरो आसा खालामो बुजिबाय। जुदि बुजियाखै, फिन खेबसे नायफिनना लानानै बुजिनानै लानो हागोन।